हेलौ लोगोफोर नै जोंनि क'क्राझारनि दुर्गा फुजायाव माबायदि साजायदों आं नोंथांमोननो दिन्थिलांनो होननानै भिडिअनि गेजेरजों लाबोबाय लोगोफोर नुबायना माबायदि समायना ओरैबायदि मोजां नुखायोना माने जेरखम जोङो टिभिफ्राव नुयोना मुभिफ्राव बेबायदि स्टाइलनि साजायदों आरोना लोगोफोर बिराद समायदों नैबे जायगाखौ बेयो शान्तिनगराव दङ लोगोफोर ओमफ्राय नायनाय बै माबा शिबनि बे लिंगनिफ्राय दै ओंखारनायबो होलायलायदों ओमफ्राय बिराद मानसि बिहिरना ओमफ्राय खाथियाव थांनानै माने खेबनो उसुबिदा आरोखि बयबो मोजां मोननानै नायफैदों नालायथो ओमफ्राय दा बयबो फट' खेबनायाव डिस्टार्ब जायो आरोना खाथियाव थांनानै खेबोबा नायनाय लोगोफोर माबायदि समायना मोजां नुदोंना आंबो बिराद मोजां मोनदों लोगोफोर ओमफ्राय नै दायो नायलांबाय थादो आङो एबार नोंथांमोननो मुर्तिखौ देखायनोसै नायलाय गोजौआव भगबानफोर दंजोबो गासिबो फिसा बानायनाय ओमफ्राय हबैलाय मन्दिरा लोगोफोर नै मन्दिरखौबो नायनानै लादो बिराद मोजां नुदों एखे खालारैनो जाजोबदों आरोना मन्दिरनि बे जे गानहोयो मुर्तिफोरनो गासिबो गुफुर गोजा बिराद मोजां नुदों मबाइलाव खायसे बांद्राय मोजां नुबावाखै लोगोफोर मोगथाङाव मोजांसिनबाव ओमफ्राय नैबेथ' ओरैबायदि मोजांखा लोगोफोर माने आं नायबाबो अहायाखै आरोना थांनोनो बालायलायबाय आं बिराद मोजां नुदों नोंथांमोनाबो दिनै नायबानो जाबाय फ्रिबा माने टाइमफोर दङबा नायनानै ला मानो होनबा बारे फैबाय थायाना नुबाय थाया बिनिखायनो खनसे जानायावनो नायखानांगौ आरोना नायनाय लोगोफोर बिराद समायना नुदोंना कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो फोरमायहर माबायदि नुमारदों मोजां नुगोना नुवाखै आंथ' मोजां नुदों नोंथांमोनासो मोजां मोनगोन ना मोना नायलाय फिसा मुर्तिफोरा गोजौआव दंजोबो गासिबो गणेश बाबा नै गणेश बाबाबो दङ गासिबो दङ आरोना लोगोफोर नै बिराद मोजां नुदों आं जायखिया दायो लोगोफोर आङो एसे केमेरा खेबग्राबो गैया नालाय आंहा ओरैनो सोरखौबा लोगो मोनबा सिनायनाय लोगो मोनबा ओरैनो दसे खेबहोलाबायदोंमोन ओमफ्राय एफा मोजां जायासै नालायथो आङो होनो हायासै ओमफ्राय माबेखौबा होदों ओमफ्राय नै आं खनसे देखायबावबाय नोंथांमोननो दायो आङो थांनोसै दे लोगोफोर बेनिफ्राय ओमफ्राय नै बेवहाय मोनसेयाव फैलायबाय लोगोफोर आङो बेवहाय मोनसेयावबो बिराद मोजां साजायदों नैबे गेट हाबग्राया बिराद मोजां नुदों बाहायबो ओमफ्राय नैबेवहाय फट' खेबग्रा दंलायलायो लोगोफोर ओमफ्राय मुर्तिया बेना हबैहाय एसे गोजानाव ओमफ्राय बेवहायबो आं खुलुमहैबाय लोगोफोर ओमफ्राय नै फट' खेबग्रा साइडजों सिख्लाफ्रा मालाय बिराद फट' खेबजादों लोगोजों लोगो आंहाथ' गैया फट' खेबग्रा बेनिखायनो आङो ओरैनो ब्लगल' बानायबाय आरोना लोगोफोर दिन्थिनो होननानैल' आङो थांखादों नालायथो माने ओरैनो ब्लगल' बानायगोन होननानै ओमफ्राय नै बानायबाय बिसोरखौबो एसे नुफालाबायबाय आरोना ओमफ्राय खायफा आनकमफर्टेबोल जायोना ओंखायनो आङो थाल लायै खेबदों आरो बयखौबो नुजोबनाय बिदि खेबाखै लोगोफोर दायो आं बिनिफ्राय थांसैलाय लामाया नायनाय बिराद गिदिर जादों बिदिनो 7:30 जागोन आरोना बे टाइमाव बिराद गिदिर जायो बयबो नायफैयोना बयबो बेरायफैयो ओमफ्राय आं दा फैलायबाय नै जोंनि माने बिबिलेन स्कुलजों हाबग्रा जे लामा दङ बिथिंजायाव हाबबाय ओमफ्राय बेवहायबो खुलुमबाय आङो ओमफ्राय नै बिनि खाथियावनो दङ नैबे आरोना लोगोफोर आं जायगाफोरखौ मोजाङै एक्जेक्ट बुंनो रोंला बियो माबा आरोना बिबिलेन स्कुलनि एकदमबारे खाथि नैबेवहाय माबायदि साजायदों लोगोफोर साजायनो माने बेवहाय माखासे माबाफोर होनाय दङ आरोना नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना आंथ' एसामिसबो बांद्राय बुजिया थेवबाबो माने गोसो बोनो हाथाव आरोना बेबो मोनसे लोगोफोर साननो थाङोबा माने नङा एकदमबारे गोसो बोनो हाथाव बेफोर बुस्थुफोरा एकदमबारे आं मोजां मोनदों आरोना लोगोफोर गोसोजों नोंथांमोनासो माबायदि मोनो बेखौ मिथिला आङो खिन्थु बिराद बुजिनो हायोबा गोसोखौ बिराद बोनो हायो दायो लोगोफोर बेवहायबो नायदो मोजाङैनो साजायदोंना नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय मुर्तिया बेना हबैहाय आरो बेवहायबो आङो खुलुमहैबाय आइ बिमा दुर्गाखौ बेनिफ्रायबो आङो बोर लाबाय आइ बिमा दुर्गानाव नायदो लोगोफोर दायो नैबे साइडआवबो दंबावो आरोना एसे फट' लादों मानसिफोरा बेवहाय आंथ' लानाय जायासै समायना नुदों बिराद मोजां आरोना लोगोफोर बिराद मोजां गोसो बोनो हाथावजोब गासिबो बिराद मानसि जादों बेवहायबो बिराद बिहिर माने लामाखौनो आथिंखौनो जायगाखौनो मोनलायलाया नुबायना लोगोफोर दायो आङो थांनोसैलाय बिनिफ्रायबो
बेनिफ्रायबो थांनोसै ओमफ्राय नैबेवहाय आरोबाव लामा जिङाव खाथियाव बिराद समायना मोन्दों आरोना आं नैबेखौ बानायनायखौ ओंखायनो बेवहायबो एसे नायनोसै होननानै आं बेवहाय खिन्थु आं खुलुमनो मोनबाय लामा जिंखाय एकदमबारे लामानि जिङावनो बेहा नुखागोन नोंथांमोना जुदि थाङोबा लामा जिङावनो बेहाय आं एसे प्रसाद जाबाय दायो फैलायबाय नैबे जोंनि बङाइगाव बास स्टेन्ड तिनालि बास स्टेन्डआव लोगोफोर लुदुनि लायना बेवहाय ओमफ्राय बेवहायबो नायनो गोसो जानानै फैबाय आङो माने लुगैनानै फैबाय आरोना माबायदि नायनाय थारसै खाथियाव होननानै दायो नैबेवहाय सिङाव हाबबोबाय दुर्गा बिमाखौ खुलुमबाय आङो लोगोफोर आइ बिमा दुर्गाखौ खुलुमाबानो माने गोसोखौ बोरैबा मोनो बेखायनो खुलुमथारनांगौ जेबो होनो हा दाहा खुलुमनायानो सबसे गिदिर देरसिन बोर लानायानो आशीर्बाद लानायानो दे लोगोफोर ओमफ्राय नै लुदुखौबो एसे दिन्थिबाय आं माने बिराद नुलाबायदों नालायथो वाट्सएपफोराव ओंखायनो आंहाबो नायनो थांसै होननानै आंबो गोसो जानानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जोंनि मेन बाजारनि क'क्राझार मेन बाजारनि दुर्गा मन्दिराव फैबाय आं दायो बेवहाय फैयाबाथ' जानाय नङा मानो होनबा बोरै गारनानै थांनो ना बेवहायनो जोङो उन्दैनिफ्रायनो खुलुमबोबाय जोंथ' बेनिखायनो आं बेवहाय फैथारो आरोना लोगोफोर दायो नै बेवहायबो दल बायदिसिना दामदों बिराद गोगोम आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मन्दिर खुलुमहैसै नैबेयाव एसे दै सान्थि लाबाय बाबानिफ्राय ओमफ्राय दायो खुलुमनोसै आइ बिमा दुर्गाखौ खुलुमखांनानै एसे एनै दिन्थिसै नोंथांमोननोबो नै दिन्थिबाय आइ बिमा दुर्गाया जोंना मेन बाजारनि बियो लोगोफोर क'क्राझार मेन बाजारनि मोजां नुदों बेवहायबो बिराद बिहिर जादों मानसिफ्रा लामायानो आथिंखौनो हरनो जायगा मोनलायलाया बाहायबो ओमफ्राय दायो आं खुलुमखांबाय फोथाबो लाखांबाय दायो आङो थांनोसैलाय लोगोफोर ओमफ्राय नायलाय मानसिफ्रा माबायदि बिहिर 8थाबाबो बे टाइमावथ' 8था जाबायमोन 8थाबाबो बिराद बिहिरैनो दङ ओमफ्राय मेलायाबो फिसा जादों आरोना लोगोफोर नै नानिया आखायाव माबा फुनजाबाय मेहेन्दी फुनजाबाय मालाय बेखौ मोजां नुनानै एसे खेबबाय आङो नानिखौ समायसो गारदों ओमफ्राय नै लोगोफोर नैबे बिबारखौथ' बायथारोना बयबो दुर्गा फुजायाव भासानियावथ' जोबलायलायो बे फुलफोरा अयथासार बायखायो मानसिफोरा माने नांखागौ नालाय बेखौ बेखायनो बायो आरोना बिराद बायो बेखौ भासानि फुजायाव लोगोफोर जोंबो बायो आरोना दाथ' नांथ'वा नालायथ' आं बायासै ओरैनो आङो भिडिअ'ल' बानायबाय लोगोफोर ओरैबायदि मोजां नुदोंना बे लाइनखौ फट' खेबबा बिराद समायगोन सोरबाफोर नोंथांमोना दिनैफोर थाङोबा बेवहाय फट' खेबजा बिराद समायो बिबारा ओरैबो बुरजा ना एकदमबारे बिउटिफुल जोब ओमफ्राय बे साइडजोंल' नङा दे लोगोफोर आरोबाव ओरै मोनसे साइडजोंबो दंबावो आङो एखेखाय खालामासै ओमफ्राय नै आङो ओंखारबोबाय नैबे आदैया नाराबारिनि खोमाना बे आदैया ओमफ्राय आदैबो मादैबो बिराद मोजां आंनि ब्लगखौ नायनो आदैमोना आंजों बिराद मोजां रायलायदों थेंक इउ स' माच आदै आरो मादै आंनि भिडिअ'खौ नायबाय थानायनि थाखाय ओमफ्राय नै बाजाराव मेलाया माबायदि नोंथांमोना एसे ओरैनो देखायसै आङो नै सानखेरा बेबायदि आरोना बांसिन फानदों ओमफ्राय लोगोफोर जुलाफि दखानाबो नै जोंना मोननै नोंथांमोना अबे मोनसेयाव बायनानै जायोबानो जाबाय ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअ'आ बेवहायनो जोब्बाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो